नै आथा सावनायखौ नायदो माबायदि सावो हनै आथा सावग्रायाबो माथो खोमसिसो जादों एसे र' एसे लाइट सावना होनि जोंबाय नै आथा सावग्राया नायदो माबायदि सावो नानाया नै नाय मानि आथा बियो बेसननि मोननाय जानो गोगोम गोथाव जाबाय थाबा खोमसि जाबानो हाफायनांगोन नै नानांगौ आटाखौ नै आथा नादों बल खालामदों अखा हादों दा दिना बेखायनो आथा सावनानै जालादों एसे नै बैयावहाय सावगासिनो दं बे खाथियाव दिन्थिनोसै र' नै ओरै सासेया जागासिनो दङ जोबबाय दाउ हाबला जोबबाय नै सावगासिनो दङ आथाया नै बेसेबां नांगौ मानसिखौ सिनायनो नागिरा बेखौलाय सासेखौलाय खोमसि जाबायना जायगाया नै मालाय आथा सावनो सोलोंदों सावनोनो रोंखादोंसै दे बे आथा सावनायखौ नायनानै खनसे साबस्क्राइब खालामहरबावदो नानायखौबो होखादों